दिफेन बर'आ एम बाथा सारखौ मानो लोगो हमनो हायाखैमोन बिग ब्रेकिं निउस फैदों बिराद गिदिर निउस नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं बे निउसआ फैदों जों मिथिनो मोनो खोनानो मोनो मानगोनां एम रनजित बसुमतारी फेरेंगा सारनि निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लि बयजोंबो अनसायजानाय निउस बिनिफ्राय फैदों फुल क्लेरिफाइ होदों बिथांमोना मानो नाजासेयावबो मानो एम बाथा सारखौ लोगो हमनो हायासै तो जिखुनु रायजो राजाफोर दा मोनसे भिडिअ होनो थांबावगासिनो दङ उदालगुरियाव जोंहा मोनसे गेदेर स्टेडियाम बे जादों फुटबल गेलेग्रा फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन गेम्सफोरबो जायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावनो दा बाव इउएननि नामाव फुटबलबो जाबाय थायो गोबां नेशनेल इन्टारनेशनेलनिबो गेलेफैयो दा नैबे स्टेडियामा कमप्लिट जानो थांगासिनो दङ जाबायानो सरकारावथ' गैया दायो हाग्रामा महिलारि सार सरन बर' सार उदालगुरिनि जोंहा बिथांमोननि नाजानायाव 2018 आवनो सेंसन जाबोनाय बानायनानै फैयै फैयै दिनै कमप्लिट जानो थांगासिनो दं सरन बर' सारा दाबो एमएलए आवनो दङ बिबानाव थ' बोरैहाय माब्रै जामारदों सोर फिथा हास'हैनो हागौ बेखौ नोंथांमोननो देखायनानै लानि बिथांमोननि बिबुंथिखौनो खोनासंग्रोदो ओमफ्राय मेन खर'आव थांगोन 2018आवनो बे सेंसन खालामनानै लाबोनाय माजबार एलआइसिनि सरन बर' सारा बे स्टेडियामा बिपिएफनि आन्दारावनो जानाय आरो बे स्टेडियामल' नङा बै मुसखाबो इउएननि मुसखा आरो बै जोंहा गुदामबो मोनसे टुरिजमबो सिङाव दं बानायदों दाखालिबावो आरो जेसेबां बेयाव जानो गोनां फिल्डआव जानो गोनां बेखौ बे सारानो बिपिएफनि आन्दारावनो जाजोबनाय नाथाय जों खोथा मा बुंनो सानो बे रुलिं पार्टिनि खोथायाथ' बिसिम फैथ'वा मानो होनबा बिसोरो बे माबाखौनो मिन्थिथ'वा बे स्किम लाबोनाय स्किमनि बेलाखौनो मिन्थिया खारन बिसोरो जानला मोनला बुंलाबाय थायो गतिके बे बिपिएफनि आन्दारावनो जानाय बे स्टेडियामा जे आं पाब्लिक जानानै सारखौ आं हामबाय सानो सारा बहुद बेल' मोनसे नङा गुबुन जायगायावबो बहुद लामा सामा मावगासिनो दासिमबो सरकार गैयाबाबो बेखौनो आं पाब्लिकनि जानानै सारखौ आं हामबाय खालामो आरो सरन सारनि नामा सरन बर' बिथाङा खोब माने यां जेरावबो आखा फाखा खामानि लाबोनाय बा पार्टियावबो होन जेरावबो आखा फाखा आं बिथांखौ धन्यबाद होनाय थादों मानो थाखाय बियो बिथाङा दिनैहाय रायजोनि थाखाय गोबां खामानि मावदों दिनै रायजोनि थाखाय बेखौनो मावदों जों नुदों जोंनि बे स्टेडियामावहाय गिदिर गिदिर खामानि मावदों होननानै जों नुगासिनो दं स्टेडियामखौहाय दिनै बिथाङा 2018आवहायनो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बिथाङा खामानिखौहाय कमप्लिटलि जों मावनायखौ नुगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बे स्टेडियाम सिङावहाय दिनैहाय कमिउनिटि हल बेसेबां गिदिर जों नुदों दिनै बिपिएफनि दिनावनो बेफोरो मावजानाय जादों थ' नोंथांमोन गासैबो नायगिरिफ्रा नुबाय एसेब्लाबो स्टेटमेन्टखौ नुबाय आरो माबायदि मोनदों बे जाफुंसार जानायाव स्टेडियाम हाग्रामा सारनि आमोलावनो लुनायाबो लुदों दे खिन्थु जाख्ल'दों मादों बेखौबो आं मानियो गोबांथार मोनजादोंबोदां खायफा सिगांनि समाव नाथाय खामानियाबो जादों बड'लेण्ड गेस्ट हाउसफोर बा बिसिबांथा स्टेटफोराव इउनिभार्सिटि कलेजेसफोर अफिसफोर डिस्ट्रिक्ट सानथ्र'नो हायै हस्पिटालफोर डिस्ट्रिक्ट फरायसालिफोर लुनायाबो लुदों खिन्थु दालां लामाबो बानाया नङा बानायदोंबो किसुमानाव थालांदों जानो हागौ खिन्थु मावदोंबो दे जों गेदेरमाफोरनिफ्राय खोनायो जे गोबांथार लामा दालांफोर सिगां माबायदिमोन बिटिसि जानायनि उनाव मा जादों दा जिखुनुआनो जादों दे बुंनांगौ जायो मालाबा रायखांनांगौबो जायो मोजां मावदों नालाय मावदों प्रमद बर' साराबो गोबां गोसो दं जानो हागौ जेरै गेस्ट हाउसफोर लुनो मानो प्रमद बर' सारा खाफाल दंबा नैबेखौबो अपेनिं खालामनो मोनगोन चेन्नाइआवबो मोनसे गेस्ट हाउस जागासिनो दं बड'लेण्ड गेस्ट हाउस हाग्रामा महिलारि सारनि आमोलावनो जाबोखानाय बे अपेनिं जाबावनांगौ दङ बेबायदि कमप्लिट जानो थांगासिनो दंदां दायो जिखुनु जा नैबे खौरांखौ नायग्रो
जेरै नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनदोंमोन जे एम बाथा बे एम बाथाखौ सानैसो समाजारि बिजों सालायग्राया सोंदोंमोन जे बे समाव बे एम बाथाखौ जोबथेसालियाव दिपेन बर'आ लोगो हमदोंना हमाखैमोन बे बाथ्राखौ सोंदोंमोन आरो बे सोंनायाव निउस फरायगिरि आदा सानैसो समाज बिजों सालायगिरि नङा बेखौ जोङो अफिसार आरो आं सोंदों रायजोआबो नुदों सानैसो होननाया नामखौनोला डाइरेक्ट थांखिनानै बुङो उमुग उमुग साला सुवादफ्रा बिदि सोंदों बुंनो हागोन जिखुनु जा ओमफ्राय मानि खारनाव लोगो हमनो हायाखैमोन बिथां मानगोनां दिपेन बर' सारा बिथां सार एम बाथाखौ बेखौ क्लियारै बिथांमोना फरायना होदों खोनासंदो आफादगिरि बिथां दिपेन बर'आ আৰু ইয়াত বাধা বা আন যিখিনি তাত কেডাৰসকল আছিল তেওঁলোকক লগ ধৰিবৰ কাৰণে আমাৰ মানে সময়ৰ কিছু নাটনি হৈছিল জেল কৰ্তৃপক্ষৰ কিছুমান তেওঁলোকৰ নিয়ম নীতি আছে आरो रोखा खालामदों जे बिथाङा एम बाथा बिथांखौ मा जाहोनाव लोगो हमनो हायाखै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बै सानखालि समा जोबोदनो खममोन जायनि थाखायनो गुबुन गुबुन बारग' एनडिपिफोरखौ लोगो हमदोंमोन नाथाय एम बाथाखौ लोगो हमनो थाखाय सम गोरोबाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ आरो उननि समफोराव बिथांमोनखौ लोगो हमनाय हाबाफारि थाङैबा बिथांमोनखौ लोगो हमफैनाया जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ आफादगिरि बिथां दिपेन बर'आ আৰু ইয়াত বাথা বা আন যিখিনি তাত কেডাৰসকল আছিল তেওঁলোকক লগ ধৰিবৰ কাৰণে আমাৰ মানে সময়ৰ কিছু নাটনি হৈছিল জেল কৰ্তৃপক্ষৰ কিছুমান তেওঁলোকৰ নিয়ম নীতি আছে आरो रोखा खालामदों जे बिथाङा एम बाथा बिथांखौ मा जाहोनाव लोगो हमनो हायाखै बिथाङा बुंथिदों जे बे समाव बै सानखालि समा जोबोदनो खममोन जायनि थाखायनो गुबुन बारग' एनडिपिफोरखौ लोगो हमदोंमोन नाथाय एम बाथाखौ लोगो हमनो थाखाय सम गोरोबाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ आरो उननि समफोराव बिथांमोनखौ लोगो हमनाय हाबाफारि थामहिनबा बिथांमोनखौ लोगो हमफैनाया जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ जेरै नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनदोंमोन जे एम बाथा बे एम बाथाखौ सानैसो समाजारि बिजों सालायग्राया सोंदोंमोन जे बे समाव बे एम बाथाखौ जोबथेसालियाव दिपेन बर'आ लोगो हमदोंना हमाखैमोन बे बाथ्राखौ सोंदोंमोन आरो बे सोंनायाव एम बाथा बिथाङा बुंथिदों जे दिपेन बर'आ सोरखौबा लोगो हमदों नाथाय आंखौ लोगो हमाखै होननानै बाथ्रा बुंदोंमोन बिथां एम बाथाया आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ रोखा बाथ्रा बुंदों मानो बिथाङा लोगो हमनो हायाखैमोन एम बाथा बिथांखौ जोबथेसालियाव बिथाङा मानि थाखाय बा मा जाहोनाव लोगो हमहैनो बा बिथांखौ लोगो हमनो हादिया बिथां दिपेन बर'आ आरो बेनि सायाव बिथाङा रोखा खालामदों थामहिनबा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव एम बाथा बिथां जेरै नोंथांमोना समाजारि बिजोङाव नुनो मोनदोंमोन जे एम बाथा बे एम बाथाखौ सानैसो समाजारि बिजों सालायग्राया सोंदोंमोन जे बे समाव एम बाथा